आंनि हिन्जावा गोमानानै दं। दा रायजो राजाफ्रा नुयोबा सोरबा नुयोबा दा सप्तासे जालांबाय बेखौ नुयोबा सोरबा खबर हरबानो जाबाय। मोनसे दुखुनांथाव रादाब, सासे हिन्जाव आरो फिसाज्ला गोमानानै दं, माने खारनानै दङ। गुफुर हालामनि सिङाव थानाय 2 नं ककिला थोरिबारिनि हौवानि नखरा आरो हिन्जावनि नखरा धर्मपुरनि, लोगोसे बिसोरो राजघरावहाय भारा थायोमोन। फिसाया त्रिपुरायाव दंफां हायो। दा फैखांनायनि उनाव बिनि हिन्जावा गावनि फिसाखौ लानानै गोमानानै दं बा खारनानै दं। बेनिखायनो बिथाङा गोबां दुखु गावनि फिसाखौ आरो गावनि हिन्जावखौ मोननो थाखाय। आरो जाय खारजाग्रा दिनै सप्तासे जाबाय, खुनु मोनसे कानेक्सन जानो हायाखै फनजों, आरो रावनियावबो मोनियाव बिथाङा दिनै ससियेल मिडियायाव हगारनो गोनां जाबाय। दा बिथाङा दिनै रिकुवेस्ट खालामदों आरो मा बुंनो गोसो जादों, अब्ला बिथांनि बुंनायफोरखौ नायलांदो। नंगौ, जोंनि बर' समाजाव गोबां बेफोरबायदि समस्याफ्रा जाफ्लेबाय थायो, जाय जानो नाङा। समाजनि बेफोर मोजां हाबा नङा। बेनिखायनो समस्त जोंनि बर' रायजो राजा साफ्रोमबो बे फटकआव नायनानै सिनायनानै हमनानै दैथायहर। दुखुनांथाव, फिसाया गाव बुंनाय बायदिबा त्रिपुरायाव थानानै गोबां फैसा हरो दंफां हानानै। दा हिन्जावनि एकाउन्टआवहाय गोबां फैसाबो दं होननानै बुंदों। जियानो हक, नोंथांमोनहा खनसेबाबो शेयार खालामनानै हो, समस्त बर' रायजो राजायानो नुथों मिथिथों। आंनि हिन्जावा गोमानानै दं। दा रायजो राजाफ्रा नुयोबा सोरबा नुयोबा दा सप्तासे जालांबाय बेखौ नुयोबा सोरबा खबर हरबानो जाबाय। कन्टेक्ट नम्बरखौ आं होनोसै, आंनि नम्बरखौ ना। नोंनि हिन्जाव हारसिं ना नोंनि हिन्जावजों लोगोसे फिसाफोर दंफायो? फिसा दंफायो। फिसाला ना फिसाजो? फिसाला। फिसाला? 7 बोसोर बिबुंसार नार्जारि। दा नोंनि हिन्जावा नोंजों रायलायगोन ना रायलायला? रायलाया, इयो माबाना दोनबाय थायो आंनि नम्बरखौ ना। ब्लक लिस्टआव सोना दोनबाय। दाख्लै आनैजोंबो रायलायहरदों, बे समावबो इयो मोजां रायलायहराखै जोंहा आनैजोंबो। दा नोङो नोंनि हिन्जावखौ नांगौ आंनो। नांगौ? हिन्जावखौबो नांगौ आरो फिसालाखौबो नांगौ। नोंसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे नांलाय खमलाय जानानै खारदों ना सोरजोंबा खारदों बायदि मोनदों नोङो? आङो सोरजोंबा खारदों होननानै आं सन्देहबो खालामाखै। जायखिया खारनानै दङ? खारनानै दङ। अब्ला खोनाबाय, बिथाङा बुंदों बिथांनि हिन्जाव खारनाया सप्तासे जाबाय। सप्तासेनि गेजेराव जेबो खबर गैया, जेबो मोनसे उदिस मोनाखै। बिनिखायनो जाय बिथाङा रिकुवेस्ट खालामदों, खावलायदों, बारा बुंनो रोङा ससियेल मिडियायाव, मोनसेल' आं खावलायनानै होदों। बिथाङा बेजोंनो खावलायहरदों साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो समस्त बर'फोरखौ अननानै बिनि हिन्जावा बहाबा दङब्ला सोरबा नुदोंब्ला फट'खौ आङो होनाय जादों। बे फट'खौ नायनानै आरो बिनि नम्बरखौ आं होनाय जादों। नोंथांमोनहा अननानै बिथांखौ सहाय खालाम, आरो जेरावखि जुदि खारनानै सोरजोंबा थांदोंब्लाबो अननानै नोंथांमोनहा खबर हर। बिथाङा गोबां दुखु सिन्था तारनायाव दं। जानाय लोंनाय उन्दुनाय थिग गैया, खारन गावनि हिन्जावखौ जेसेबांखि जाया अननाया थायो, आरो गावनि लोगोसे गावनि थैनिनो फिसाला दं, बे फिसाखौबो बिराद गोसोखांदों। बिनिखायनो बिथाङा जि बुंनांगौ इसेबां बुंनायाव स्पस्त बुंनो रोङाखै, जास्ट बुंदों, बाराय बाराय बुंदों जे अननानै जाहाथे रायजो राजाफ्रा मदद खालामो, खोन्थाहरो, बेखौनो बाराय बाराय खावलायदों। आंनि नामा अनसाय नार्जारि, हिन्जाव नामा थिंजेब बसुमतारि, आंनि फिसाला नामा बिबुंसार नार्जारि।